पुलानो कक्टमा थुमनाय नंना बेलेखना हामबाय तिनि चिनि कक्टमा नि बिसिंतै चिनि लोकरनो साख्लाइमु जों आरो आनि लगिउ दङ चिनि अनारेबल EM फिसारिनि बरमबाना राजेश त्रिपुरा तिनि चिनि TFL त्रिपुरा फुटबल लीग बनो तै केहे साख्लाइमु ताबु चिनि बसकांगो जतो जुनालनो थंग बातायै कासे कासे टीम फाइक्या ताबु चिनि और खुमुलुंग स्टेडियम बो थंजागनाय ताबु थंजानाय बिसिंगो ताबु टोटल चिनारो टीम तंमानि बरक बबो देते थंनाय आबो किसा चिनि साख्लाइमु तंनाय फाइनल लंनाय ओ नभेम्बर ओ मंथ नि 30 तारिखो ताबु बबो टीम ताबु बो देते थंनाय आबो किसा साख्लाइमु तंनाय ताबु चिनारो तंनाय ऊनकोटी डिस्ट्रिक्ट ऊनकोटी नॉर्थ डिस्ट्रिक्ट नॉर्थ जुनी बाय दलाई डिस्ट्रिक्ट बरक थंनाय 22 तारिखो दुईटा जरावो खुमुलुंग स्टेडियम बो ताई केहा तंनाय बक ग्रुप ए ऊनकोटी नॉर्थ डिस्ट्रिक्ट बाय दलाई डिस्ट्रिक्ट 22 तारिखो अबंके दुईटावो थंनाय आबने लगी खोवाई डिस्ट्रिक्ट नि टीम बाइंके नॉर्थ डिस्ट्रिक्ट नॉर्थ जुन थंनाय आबके 23 तारिखो 7टा फुंनि 7टावो खुमुलुंग स्टेडियम ताबो ग्रुप बी अंकाय ग्रुप बी वो तंनाय वेस्ट डिस्ट्रिक्ट नि वेस्ट जुन बाय सिपाइजला वेस्ट जुन बरक थंनाय 23 तारिख नि दुईटा सारिखनि दुईटावो 2 PM खुमुलुंग स्टेडियम बो गुमती साउथ जुन बाय साउथ डिस्ट्रिक्ट नि साउथ जुन बरक हेंके 24 तारिख थंनाय दुईटा सारिखनि दुईटावो खुमुलुंग स्टेडियम बो सेमीफाइनल मैच ग्रुप ए नि चैंपियन बाय ग्रुप बी नि रनर हेंके 26 तारिखो 7 AM मॉर्निंग खुमुलुंग थंनाय आबनि आगुलो सेमीफाइनल ग्रुप बी चैंपियन बाय ग्रुप ए रनर्स थंनाय 26 तारिख नि 2 PM सारिखनि खुमुलुंग स्टेडियम बो ते थर्ड पोजीशन मैच सिंहके 27 थंनाय दुईटा जरावो खुमुलुंग स्टेडियम बो फाइनल मैच सिंहके 30 तारिख नवेम्बर ओ मंथ नि सारिखनि दुईटा तामफोर खुमुलुंग स्टेडियम थंजानाय इंगे ताबो जेकुनु डिटेल्स नरक मान हके नरकनि ऑफिशियली नरक जानि ZDU बाय करंदी ZDU नि बिसिंतै जों जत डिटेल्स ऑफिशियली पाठकनाय एबा पाठकजा अलरेडी ताबो नरक इनफरमेशन माने थान बं थ्रुदैनो इंगे जेकुनु नरक डाउट दं हके नरक डाइरेक्ट नरकनि ZDU बाय कक सालायदि तेचिनि प्लेयर्स न जों बर तनिनाय बजराव बनो थंनानि बागै जों बेबाग जे मैनेजमेंट तमनि बेबाग डिटेल्स नरो ZDU नि थ्रुयै माने थांनाय ओंखाय हायनो हाय जों जत प्लेयर्स न नरो काहाम गनि प्रेक्टिस खालायदि नरो काहाम गै थंदि आनि बखाक्तै जों TTAD से हापांनि जिनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट बखाक्तै जतनो आनि खा काहाम ते हामजमा कुपलो याफार हर चिन जत प्लेयर्स न नरो काहाम गनगै थंगै नरो कप्लाय नानि चाइतो लाइदि तै अकक सावैनो चिनि अ आइमु सुनो